अन्नानै नों आंखौ एसे जिरायनो जायगा होगोन ना? नोंथांबायदि मानसियानो जोंनि न'खराव जिरायनो साननाया जोबोद सोमोनांथाव गोजोनथाव। नाथाय आदा खोनासं, जिरायनायखौल' नङा, नोंथांनि महर मुस्रियाव आं दिनै जोबोद मोदों। नोंथांखौ आं अराय साननि थाखाय फिसाय मोदाय महरै फुजिलांनो सानो। बिनानाव, बे बाथ्राखौ थारैनो नों सैथो बुंदोंथ'? बे सेन्थामादिया जा बाथ्रा बुङो सैथो बाथ्राखौनो बुङो। बेयो जेब्लाबो नंखाय जानो हाया आदा। थारैनो नों आंनि बाथ्रायाव मदद होगोन दा? जेबो हेंथा गैया, बेरेखा गैया आंनि गोसोआव। नोंनि रैरुब महराव आं दिनै गावखौनो गाव बावगोमालांदों। आं लोरबां, नोंनि सेराव आं जेनबाय। बाथ्रा होबाय आं नोंनो अराय समनि थाखाय बिसि महरै आं नोंखौनो गोबाना लाखिगोन। दे। Apa? Kembali. Sini je uangnya, bicara sir. आंनि सिबिनाय मोननायखौ लोरबां गामिनिनो बाथ्रा मोजां जानाय नङा हो लोरबां मोजां जानाय नङा हो नागिरदोंब्ला आंनि धोनखौनो सिबिनो थाखाय आखायाव ला। आंनि बे न'नि न'खरबा मोदाय सिबिनाया बुहुमनि मादाव मुंदांखा गोहो देरहासार हाग्रानि मोदाय सिखाव मोदाय बेफोर लोगोसे सासे नोंसोर मानो थैनो नागिरदों? बिसोर नोंसोरनि जेबो थैनि सोमोन्दो गैया। नाथाय सासे हिनजावनि थाखाय मानो थैलायनो नागिरदों? हेरखामारिया जोंनि थैजों सोमोन्दो गैयाब्लाबो बेजों आंहा मोनसे गोथौ सोमोन्दो दङ। बे जाथायनि बाथ्राखौ नों माबोरै मिथिनानै मोनदों? मिथिगौ, आंबो मिथिगौ। हेरखामारिजों लोगोसे नोंहा मा सोमोन्दो दं आं बेखौ मोजाङैनो मिथिगौ। मम्मी, नों बे रोंनि गेजेराव नंखाय सोलो खालामना दंफैयो मानो? आं सोलो खालामनो सानाखै, नाथाय आंनि मुङाबो मंगली नङा। बिदिब्ला आंनि गुबै मुंखौ फावथेना दोननानै गंगार रायजोआव मंगली मुं थाहैदोंमोन आरो बे मुंजोंनो दैमायाव जिङारि खुगा सानानै दंमोन। बे मुंजोंनो आं नोंसोरखौ दैमा बाहायदोंमोन। नाथाय आंनि मुङाबो मंगली नङा, आंनि गुबै मुङा सेन्थामारि।